Selar malah biwai खुलुमनाया हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै आंथ' गामियावसो दंफैखायो नोंथांमोना जायफोर नायदों मिथिखासिगौ आं गामियाव दंफैयो आरोना लोगोफोर गामियाव बैसागु जानो फैदों ओमफ्राय दा नै बिदि देलायनानै ओंखारलायबाय आरो दाखालिनियानो आरोना आंना ड्रेसाहाय ओमफ्राय जावजालि ज' थांगासिनो आरो बोरो सासेया थांग्रोबाय नामा जि मोजां ब्लाउस गानदों नै आंना जावजालिया धेमाजिनि जावजालि बैसागोनि आरोना ज' जोंहा लोगो मोनलायबाय आंनि ब्लगाव नुवाखैमोन ना हेपि रंजालि बैसागु बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि ब्लगाव आङो मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलां आरोना लोगोफोर जानो गामिनि मानसिफोरखौ नुगोन गासैखौबो ओमफ्राय आलासिबो फैना दङनो थांनाय नायनोसै बैयावहाय लाइब्रेरियाव नैबे फैसाखौनो बावफिननानै माने लायफिनदों आरोना नै जोंना बिजावजालिया खोन्थाबाय फैसा लादोंना लायाखै होननानै ओमफ्राय नै लानानै फैफिनबाय आरो खांदों कालेक्सन खालामदों आरो न'फायाव 500 खौनो लानानै हैगासिनो आरोना जों बे समाव जोंहा मानगोनां आलासि माधब चन्द्र सेट्रि जों ज'यैनो रायजो राजा आइ आफा बयबो ज'यै रंजाबाय आरोना बैसागुनि खनसे स्रायनो नोंथांमोना नुखादों नै बैसागु मोसाबाय लोगोफोर बिरादनो सारमोनजों आरो आलासि सारमोन ओमफ्राय सोरबा दं आरो मानसि गिदिरफोर ओमफ्राय लोगोफोर आलासिफोरखौ बिदाय हरखांनाय लोगो लोगो जोंहा नै गामिनि बयबो आइ आफा ज'यैनो माने उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय आरो गिदिरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ बेनो आंनि बैसागोनि गिबि ब्लग नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ जोबोर इन्ट्रेस्ट जागोन जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर भिडिअ आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय गिबियावनो बयनिसिमबो आं निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोना नुदों नै जोङो खुलुमगासिनो दं आरोना बिजावजालि ज'यैनो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर Selar malah biwai खुलुमनाया दे बेवहाय लोगोफोर जोंना खुलुमनाय हाबाफारिया जोबनायनि लामायाव फैबाय आरोना लोगोफोर बिनि उनाव नोंथांजों मा शेयार खालामलाङो बेखौनो नायलां आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन लोगोफोर आंना फिसाजोआ नै 100 मिटार खारनायाव सेकेन्ड थांबायनो ओमफ्राय नै संग्रायगादावनि फिसाजोआ फार्स्टआव थांबायनो खुसि जाथारबाय मा मोनगोन फार्स्ट प्राइजआ ओमफ्राय थार्डआ सोर थांखो थार्डआ गैया फार्स्ट सेकेन्डल' ए मारै ओमफ्राय जोंना खेलाया स्टार्ट जाबाय लोगोफोर गिबियावनो माने मेगन खाथेनानै बुख्रुबनाय खेलाखौ स्टार्ट खालामजेनबाय बेनि उनाव आं नोंथांमोनजों फारि शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था आरो भिडिअ जायफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो हायोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै हो आरोना लोगोफोर Dengar talak. Ay, menmarbai hai ketua. Konko mana aku sana, konko? Ayo.
Sida dan dia nak sida dah. Tugas Joti. Oh. Batabari Jamila. Jadi lebih ronggali berjaga puluh kali naik. Habafaria eseaवनो जागासिनो दङ. बेनिखायनो साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ नुजाथिनो थाखाय गुरै खावलायनाय जादों जाहाथे देरहाबाय नै दासान्दि गेलेनाय हाबाफारि जागासिनो दङ बिथांमोना जोंनि बे जौसानि साखाथियाव नुजाथिफैनो हायाखैब्लाबो गावखौनो बाहागो लाफैगोन होननानै जोंखौ गुबुन बेनि थाखायनो गुरै खावलायनाय थाबाय दिनैनि बे हाबाफारिया एसेयावनो जागासिनो दङ बेनिखायनो जोंनि बे गामिनि गासै रायजो राजा गथ' गथाय बोराय बेन्थ' गासैखौबो फैजोबनानै जोंनि हाबाफारियाव गाजा गोमजायै मावफुंनायाव हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय एसेयावनो जोंहा गेलेनाय हाबाफारि बादियै जेबो हाबाफारि जागासिनो दङ बिनि उनाव हारि गेलेनाय आरो दिरुं बोलायनाय गेलेनाय बादायलायनाय जानो थांगासिनो दङ बेनिखायनो गासै साफ्रोमबो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय दिरुं बोनाय बादायलायनायाव जोङो साबायै मोनसे ग्रुप लानाय जागोन बेनिखायनो गाव गावनि लोगोफोरखौ साबायै थाग थियारि खालामनानै लाखानो थाखाय गुरै खावलायनाय जादों ओमफ्राय लोगोफोर दानिया आंनि फालासै नायदो नै नोंथांमोना माने फिदिंनायावनो खर'सो गिदिंदोखादों आरोना लागा गैला नों देरहाबा जोंहा गैला असनमान जाथारसिगोन लोगोफोर थारैनो जोङो संग्राय गादावबो आंबो जेनबाय आरोना माने बेलेगासो देरहाबाय ओमफ्राय नै दानिया आइजोफोरनि माने बिहामजो पार्टिफोरनि माने दिरुं बोलायनाय आरोना जोंना संग्राय गादावा रेडि नोंथांमोना नायदो संग्राय गादावा देरहायोना देरहाया आरोना लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर नायलांबाय था फारि फारि नै रेडि बिथांजोमोनहा मानगोनां बाथाबारि गामिनि रायजो राजा नोंथांमोना जा बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय नायबिजिरगिरि बिथांमोना जोंखौ मोनसे ग्रुप बानायबावनानै मुंखौ थिसनफैनो थाखाय गुरै खावलायनाय जादों बिथांमोननि मुंखौ आं फारि खावलायहरनाय जाबाय जाहाथे गोजानाव दङबा नैबे जोंनि बादायलायनाय थिलियाव बाहागो लाफैयो मजिद दैमारि मन' बसुमतारी सोरां दैमारि दिलीप बसुमतारी बे मोनसे ग्रुप दाना फैबाय अलंबार दैमारि मिथिसार मुसाहारि खमले बसुमतारी मिजिं बसुमतारी बिथांमोना जाहैबाय मोनसे ग्रुप दानिया अनसुला नार्जारी दानसोरां बसुमतारी सोमखोर बसुमतारी बलराम बर' बिथांमोननिया गुबुन ग्रुप दे दानिया आं रेडि बुंगोन ना 1 2 3 होनगोन रेडि आखायाव फाननो नाङा दे आखायाव फानबा आखायाव दुखु मोनगोन बेनिखायनो जादों आखायाव दा फान रेडि 1 2 3 मोजाङै नायबिजिरब्ला मोजाङै नाय जाहाथे मोनसे फारसेनिफ्राय गिदु बालद्राय जादों ओंखायनो गिनाय मोनदों मानसिफ्रा जेबो नङा हायो दे रेडि 1 2 3 हौवासाफोरनिखौ खावलायहरनाय थाबाय मजिद दैमारि गोख्रैनो फैदों दङ दरमेन्द्र बसुमतारी दङ अनन्त रेडि जाबायना मोजाङै लेट स्टेपखा आरो
सासे माथोलि सोबाखै जागोन एबारबो बे सेकेन्ड टाइम दे हमनायफ्रा मोजांबो मोजांबो रेडि जाखाबाय ना रेडि 1 2 3 जाबाय हाबाब दे दानिया नेक्स्टआव जोंहा अनसुला नार्जारि जाहाथे सेंग्रा बोराय मिक्स गोहो एबा बोलोफोरा सिनायो आखाइ खमना हो रायजोफोर हाबा रंजानांगौ रेडि 1 2 3 जाबाय नेक्स्ट मोसाबासिनो थाबावदो थानाया समान जानांगौ माने जेसेबां गोजान जायो एसेनो माने समानै दोन मानसिनि थानाया समान थानांगौ मोजां नाय रायजोफ्रा रेडि 1 2 3 जाबाय दा उनाव बिथांमोना जाहैबाय मा दे रेडि लागाव रंजानांगौ मिथिबाय रंजानांगौ आखाइखौ रेडि 1 जाथ'वाखै नामा देर फाथिनाय जाथ'वाखै नामा दे 1 2 3 जाबाय दे उल्टा फारसेथिं बिजाबगोन ओइ फारसेथिं 60 थाखा हमग्रा फारसेथिं दे रेडि 1 2 3 नागारामोनबा हागौमोन अख्रांसा नाजारि नागारनांदों दे ओमफ्राय लोगोफोर दहायो माने बिहामजो आफादनिखौ माने दोनथ'दोंमोन मेंग्रायनाय मोननायखाय ओमफ्राय दा हौवाफोरनि जोबनाय लोगो लोगो नै जोंना बिहामजो ग्रुपनियाहाय माने स्टार्ट खालामफिनसिगोन आरो बिसोर देरहानायजों देरहानाय दे दा मोननै टिमनि गेजेराव बबे मोनसेया देरहायो बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थाबाव आरोना बोलोगोराखा बे सामलायगिरि बिथांमोना मोजाङै नानै नोंसोर खांगाखौ जायगोन मोजां सामलायखा दे रेडि 1 2 3 मोजां नाय सामलायगिरिफ्रा मोजां नाय बे गोजा खानायखौ नायनांगौ मोजाङै जाहाथे नैबे सिननि बारोमनाय लोगो लोगोनो बिथांमोना देरहागोन दे राजा जाथावमोन जाहाथे मोननैनिबो जसा उथियो आरोबाव फाइनाल रेडि 1 2 3 जाबाय माने गोजाया ओरै फैबानो देरहायो देरहागिरि बिथांमोननि नामा जाबाय मेनका बसुमतारी रंजालि बसुमतारी सानस्रि मुसाहारि आरो बासिकि दैमारि एबार हौवाफोरनि ग्रुप फैफिनलायबाय आरोना सोर देरहायो ने हौवाफोरनिया दा नै संग्राय गादावमोना देरहाबाय आरोना बिराद बोलो दंखायोलै आयौ मानिनांसिगोन बोलोखौ ओमफ्राय नायग्राफ्रा नै गासिबो गामिनि आइ आफा बिब' बिनानावमोन गोजा आरोना गासिबो गथ' गथाय फिसा बे समाव
दिरुं बोलायनाय बादायलायनाय देहाफोर जागासिनो दङ बेनि उनावनो जोंहा हा दै गेलेनाय बादायलायनाय लोगोफोर दा बे समाव नै उन्दैफोरनि हा दै बेखौ स्टार्ट खालामसिगोन हा दै गेलेनाय आरोना लोगोफोर दा गेदेरफोरना जोबथ'नानै थांथ'लायबाय दा उन्दैफोरनिखौ होबाय आरोना बिदिनो फारि फारि होलांबाय थागोन लोगोफोर हा दै थाब बारदे एबार रेडि थादो दैयावनो थादे दैयावनो स्टार्ट रेडि जाबायना रेडि जाबाय दै दै हा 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 दै हा हा दै हा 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 दै ha दै ha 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 दै ha ha ready ha दै ha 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 दै ha दै ha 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 दै ha ha दै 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 ha दै दै ready जाबाय ना दै मामि थाला दे ready ना दै ha दै ha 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 दै ha दै दै ha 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 दै ha ha दै ha दै ha दै दै ha ha दै दै ha speedखौ नायदे बारनायखौ एसे स्पिड दिरुंखौ बार दे दिरुंखौ ha ready ha दै दै ha ha दै ha ha दै ha ha दै ha दै ha दै ha दै ha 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 दै ha ha दै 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 ayo fैदों जेबो नङा नै दादा दं ready ना बुथु ओइने मा दादा दंबावो ओइनै दादा दंबावो मोनथ'वाखै जेनबाय नोंसोरो थारैनो आंना फिसाजोआथ' आउट जाबाय ओमफ्राय नै गेलेयै गेलेयै बेखिनि दंबावो आरोना दा सोर देरहागोन बेखौ उनाव मिथिनो मोनसिगोन दाथ' नै जागासिनो सोलिगासिनो दङ नै सासे थैबाय आरोना लोगोफोर बिदिनो खमायलांबाय थासिगोन दै हा दै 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 ha ha दै ha दै ha दै ha दै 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 ha ha दै ha दै ha दै दै ha ha दै ha दै ha ha दै ha दै दै ha दै ha दै ha दै बेयाबो दहाय थुनलाइजोंनो ग्रोब बारफ्रांदोंना आउट जाबाय बेयावनो बारफाबाय थाबाय हा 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 ए जाबायना इसोरो फार्स्ट सेकेन्ड दै दै हा हा दै र' दै दै ha ha दै ha दै दै ha ha दै ha दै ha दै दै थांबाय बे सेकेन्ड थांबाय बे सेकेन्ड थांबाय बै फार्स्ट थांबाय बै थैदों बेयो सोर नामखौ होदो नामखौ बेयो सोरथाय ए सुजुमा हालाहाय सुजुमा जानो बे एफा गिदिर देरबाय सुजुमाया ओमफ्राय नै लोगोफोर जोंनाबो स्टार्ट जासिगोन आरोना बेवहाय सिख्ला बुरै मिक्स होदों
हा जाफिनबाय दै हा हा दै दै हा हा दै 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 हा दै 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 जाफिनबाय हा दै हा दै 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 हा हा दै ha दै ha दै दै ha ha हाथ' जेनबाय दै गैला गेलेगासिनो दै लोगोफोरा हा आउट जाबाय संग्राय गादावा जाबाय दै हा दै हा दै हा हा दै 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 हा दै ha दै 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 ha ha दै ha दै ha दै दै ha ha जाबाय रेडि हा दै दै हा हा आइसे दै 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 ha दै ha दै ha दै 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 ha दै ha दै दै ha ha दै ha दै ha दै ha दै ha दै ha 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 ओइ गैया सिख्लाफोरसो थांसिगोनदां साबा दंबावो जाबाय रेडि हा दै हा हा दै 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 हा दै दै हा दै ha दै ha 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 दै ha दै ha दै ha ha दै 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 ha दै ha दै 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 ha ha दै ha दै ha दै ha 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 दै ha दै ha दै ha ha सासेल'सै देसै बिमा नों लाखिदो एसे गुवार खालामदो बोग्लांदो ज' थानांला बोग्लांदो जासिबा जाबाय रेडि हा दै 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 हा दै दै ओमफ्राय लोगोफोर जोंहा हा दैयावथ' सासे बियादै सिख्लासो देरहाबाय माने सिख्ला बुरै होनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दानिया नै स्टार्ट जालायबाय मिउजिकेल चेयार नायदो नै लोगोफोर आंनि फिसाजो आरो फिसालाबो बाहागो लादों आरोना नै सासेया जेनबाय नोंथांमोना नायलांबाय था मिउजिक Apa kabar? Lo tarik kabarnya, apa kabar sih? Ayo.